खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो साननैसोनि सिगां देरहासार इस्लारिनि चेनेलाव नुदोंमोन बर'फोरनि खना खनला सरकारजों हेफाजाब मोनै बर' लिडारफोरजों नायफिनजायै गामियाव थांनानै मोगा-मोगि माखासे बर' इउटुबारफ्रा जमा जानानै देरहासार इस्लारिनि चेनेलजों गासिबो दुखु दाहाफोरखौ बर' रायजो राजाफोरजों मोगा-मोगि लानायाव डिसिआ सोरनि पावाराव थामारो, बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा सोरनि आथिं सिङाव थामारो, बर' रायजो राजानि खुगानिफ्राय सैथोआ बेरखांनायनि उनाव दिनै देरहासार इस्लारिनि बर' इउटुबारफोरनि चेनेलजों दिनै नुसारनायखौ बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा लाजिनानै दिनै मैयानि थांनाय समाव फेरेंगानि खुगानिफ्राय मोनसे राव ओंखारदों। जेब्ला इउटुबारफोरखौ बर'फोरनि सेन्टिमेन्ट, बर'फोरनि माखासे दिनै बिथांमोना थै गैया, बेनो जादों दिनै सैथो रावखौ ओंखारोब्ला बर' इउटुबारफ्रा बेखौनो आं बुङो, बर' इउटुबारफ्रा जेबो होनो हाया सैथो। नाथाय बर' इउटुबारफ्रा दिनै सरकारनि लाखुमाना दोननाय माखासे रावफोरखौ बर'फोरनि खना खनला रायजो जानाय माब्रै रायजो जानानै दङ बेफोरखौ दिनै बुहुमाव बर'फोरनि इउटुबारफोरनि गेजेरजों दिनै बयबो दिनै नुसारबाय आरो दिनै डिसिआ मा पावार, बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा सोरनि आथिं सिङाव दिनै सैथोखौ बेरफ्रुनायनि थाखाय गिब्रुहोनायनि थाखाय दिनै लाजिखांनाय मोनदों बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा। गिबियावनो आं दिनै बाख्नायनांगोन देरहासार इस्लारिजों लोगोसे बर' इउटुबारफ्रा जमा जानानै बर'फोरनि खना खनला रायजो जानाय बिटिआरनि सिङाव सरकारनि हेफाजाब मोनै डिसिआ बेसेबां पावार दं आरो बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा सोरनि आथिं सिङाव थामारो। दिनै ससियेल मिडियाफ्राव बुंदोंमोन डिसिआ गावसिनि आथिं सिङाव, नाथाय बर' इउटुबारफोरनि दिनै रायजोफोरजों मोगा-मोगि लानायनि उनाव दिनै बा गिदिर थफ्लाया दिनै बर' इउटुबारफोरनि नाजानायाव खना खनला थानाय बुहुम बिखायाव दिनै गोसारनानै बमाफोर बायदि दिनै बर'फोरनि दुखु दाहा खस्थ रायजो जानाय डिसिआ बेसेबां पावार, बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बेसेबां पावार, बे बमाया गिब्रुबाय। खौ जुदि गनायजानाय रावफोर जादोंब्ला माखासे आंनि बे भिडिअखौ शेयार खालायना हो, जाहाथे बर'फोरनि खना खनला बुहुमाव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे एसेबाबो मोनथियो। बेखौसो आं दिनै बयनिसिमबो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। लोगोसे भिडिअखौ अननानै गनायजायोब्ला बुहुमनि बर'फ्रा नुनानै बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा दिनै नंखाय राव बुंनाया दिनै बेसेबां सैथो, डिसिनि पावारा बेसेबां सैथो दिनै नुसारनायनि सायाव जों बाख्नायनांगोन देरहासार इस्लारिनि चेनेलखौ आरो बर' इउटुबारफोरखौ जों दिनै बाख्नायनो गोनां जागोन। नाथाय बेखौनो आं गिबियाव बुंगोन, रायजो राजानो बर' इउटुबारफ्रा जेबो रां रुफा माखासे दिनै न'खर खुंनायाव हेफाजाब होनो थाखाय दिनै रां रुफा गैया। नोंथांमोननि खना खनलायाव थांनो थाखाय दिनै न'नि बिमा बिफा गाव गावनि खामायनाय थाइफा थाइनै रांखौसो दिनै बाहायनानै रायजो राजानि खाथियाव थाङो। अब्ला दिनै रायजो राजानो मा हेफाजाब होबोगोन, मा मदद होबोगोन? नाथाय दिनै सरकारनि थगायनानै दोननायखौसो दिनै बुहुमनि बर'फोरनि गेजेराव बयबो नुसारथों होननानै माखासे भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफोरजों मोगा-मोगि लायो। जेब्ला भट जोबखांनायनि उनाव बिथांमोनखौ नायनो लुगैबाबो मोना, मानो होनोब्ला दिनै बिथांमोना देरहाखांबा केन्सार बेमारनि टेब्लेटफोर बायदि जानानैसो थायो। जेब्ला केन्सार बेमार जायोबा मुलि जानो थाखाय रायजो राजाफ्रा खस्थ' हा हु फाननानै लायनो गोनां जायो, हा हुखौ दंस' खालायनो गोनां जायो। थिग बर' लिडारफ्राबो देरहाखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा नागिरफिननो गोनां जायो होननानै बर' इउटुबारफोरनि सायाव दिनै बुंनो गोनां जादों। आरो डिसिआ जि दिनै साननैसोनि सिगां देरहासार इस्लारिनि चेनेलाव थांदोंमोन, माखासे बर'फोरनि खना खनला मैदेरजों मोसाजों लाइन गैया दै गैया ओरैबायदि खस्थ' जानानै दं, बेफोरखौ दिनै रायजो राजाया माखासे बिथोरि खोथाखौ दिनै
बुंफ्रुनानै होनाय माखासे माबाया जाहैबाय माब्रै DC खौ बुंदोंमोन बर' इउटुबारफोरनि बा बर' निउसफोरनि गेजेरजों बर' लिडारफ्रा DCआ जोंनि सुखिदार बायदिसो जोंनि खामानि मावनायखौ नायनो थाखाय आरो जादों जायाखै बेफोरखौ माखासे बिजिरनो थाखायसो DCआ जोंनि आन्दाराव दं होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै बर' रायजो राजानिफ्राय नुजासारबाय बर' लिडारफ्रा दिनै DCनि आथिं सिङावसो थायो। बर'फोरनि माखासे खैगोर दं, बर'फ्रा दिनै माबोरै रायजो जानानै दं, DCआसो दिनै बे जायगाफ्राव थिं हैदों। माखासे जानाय लोंनाय दैनि थाखाय दिनै DCआसो माखासे रायजो राजानि सिगाङाव बुंनानै फैदों, माखासे लिस्ट लाबोदों। नाथाय बर' लिडारफ्रा बे जायगायाव थांस'वाखै। बर' इउटुबारफोरनि थांनायनि उनाव दिनै बर' इउटुबारफोरखौ मा बुंना फैखो? लाजिनांनानै दिनै बर' इउटुबारफोरनि दिनै बे जायगायाव हाबहैनायनि उनावसो दिनै बर' लिडारफ्रा हाबहैबाय। बर' इउटुबारफोरखौ दिनै रागा जोंखांबाय। माबोरै रागा जोंखांखो होनना बुंबा बे जायगायाव दिनै बर' इउटुबारफ्रा थाङामोनब्ला बुहुमनि बर'फ्रा दिनै रावबो नुनाय नङामोन। बर' लिडारफ्रा दिनै थांनानै गावसिनि सिफिनि थाखा थाइसे-थाइनैया दिनै खरस जाबाय, रागा जोंखांबाय। बर' इउटुबारफोरखौ बुंलायबाय बर'फोरनि सेन्टिमेन्ट गैया, थै गैया। थै थानायखायसो दिनै बर'फोरनि दुखु दाहा खस्थ' रायजो जानायाव बर'फोरनि खैफोद आफोदाव दिनै बर' इउटुबारफ्रा थांनानै माखासे मोगा-मोगि बर'फोरनि गेजेराव दिनै नुसारहोयो। बेखौसो दिनै बर' रायजो राजाफ्रा बर' इउटुबारफोरनि सायाव बर' रायजो राजानि सिगाङाव दिनै बर' लिडारफ्रा जोंखांनाय माखासे सांग्रां थानो थाखाय दिनै बर' इउटुबारफोरखौ बुंबाय। बिथांमोनासो सांग्रां जानांगोन। दिनै जों लामा होगोन, मेडिकेल होगोन, रायजो राजाफ्रा दिनै न'खरफ्रामबो साख्रि मोनगोन। बिथांमोनासो उननि समाव सांग्रां जानांगोन। उननि समावसो बिथांमोना खाफाल हमनांगोन। बिथांमोनासो साननो गोनां। बेखौनो आं दिनै बर' रायजो राजानि सिगाङाव बुंनानै आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा बर' इउटुबारफोरनि सायाव जाय दिनै बर' लिडारफ्रा सोमखारिदों बिथांमोनहा बुहुमावनो दिनै बर' इउटुबारफोरा बर' निउसफ्रा दिनै नुसारहोदों। नुसारहोनायनि बिटिआर सरकारा माब्रै दिनै बिटिआरखौ सालायदों, DCआ माब्रै सालायदों दिनै रायजो राजाफ्रा दिनै मोगथाङाव नुगासिनो दं। थिग दिनै लाजिनांदों। बिनि थाखाय दिनै बर' इउटुबारफोरखौ सांग्रां थानो होनायनि बे रावखौ फेरेंगाया बर' इउटुबारफोरनि सायाव मानि थाखाय सांग्रां थानो होदों, मानि थाखाय दिनैफोरखौ सोमखारिनायखौ आंनि गोरोन्थि जाबाय होननानै बिथाङा बुंनो गोनां बायध'था। जुदि सैथोबा बे बर'फोरनि गेजेराव बुंनांगोन। बर'फोरनि गेजेराव दिनै बर' इउटुबारफोरनि सायाव बायदिना दिनै बुंनायखौ दिनै आंनिया गोरोन्थि जाबाय होननानै बुंनानै लायोबासो बे सैथो लिडार। आरो बे जुदि गावनि बुंनाय बर' इउटुबारफोरखौ बर'नि थै गैया, बर'नि सेन्टिमेन्ट गैया, मा बुंखो बेलाय? बर' इउटुबारफ्रा नोंसोरनो जेबो होफैनो हायाखै, बर' इउटुबारफ्रा नोंसोरनो जेबो हेफाजाब होनो हायाखै, बेखौसो बे बाहायदों। बेखौसो बियो रायजो राजानो फोरमायदों। नाथाय बर' इउटुबारफोरनि, बर' निउसफोरनि माखासे थांखि बिथांखिया बे नङा। खना खनला गादबनानै दोननाय बर'फोरखौ बर' लिडारफ्रा नंखाय राव बुंनायफोरखौसो दिनै बुहुमाव फोरमायनो थाखाय, मोगथाङाव दिनै गोसारहोनो थाखायसो दिनै माखासे चेनेलनि गेजेरजों दिनै रायजो राजानिफ्राय मोगा-मोगि लानो गोनां जायो, भिडिअखौ हगारनो गोनां जायो। दिनै बेफोरनि सायाव फेरेंगाया मा बुंखो? रायजो राजानि सिगाङाव जेरै बुंदों ओरै बे सैथो लिडारबा उननि समाव जुदि अराय सम बे जुदि सरकार सालायलांनायाव आरो उननि समाव जुदि गावखौ देरहासार जानोबा बिथाङा बर' इउटुबारफोरखौ, बर' निउसफोरखौ बिथाङा आंनि बुंनाया गोरोन्थि जाबाय होननानै बिथाङा बुंनानै लायोबासो सासे लिडार। आरो उननि समफ्राव बिथाङा साननो गोनां जानानै फैगोन। साननो गोनां जानो फैनाय रावखौनो आं बुंदों। 5 बोसोरखौ बिथाङा आलो गोजोनै मावथोंसै आरो उननि समाव बिथाङा साननो गोनां जेरै इउटुबारफोरखौ बुंदों सांग्रां जानाया मोजां। बिथाङानो सांग्रां जानानै थाथों।